खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर' सार चेनेलनि जाना गासैखौबो बरायनो लाबाय। दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि स्पेशल कनभेनसन। बे कनभेनसना बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय गयबारि गोजोन फोथाराव गयबारि गोजोन नोगोर तामुलपुराव बे जागासिनो। थ' नोंथांमोन नैबे हाबलांग्रा लामा बेवहायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे इयुननि समाव मा हाबाफोर मावलांगोन आरो दा मा मावगोन बेनि सोमोन्दै गुवारै सावरायनाय जागोन। बेवहाय आसाम नाङै गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेवहाय आलासि फैगोन। थ' नोंथांमोननो आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों बेवहाय खायसे खामानि मावबाय थानाय सुबुंफोरखौ बा बेवहाय सोलिबाय थानाय खामानिनि सोमोन्दै दिनैनि भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। नैबे जायगायाव केन्डेल लाइटिं जागोन दा मोनाबिलियाव। बे कनभेनसना साननैनि हाबाफारिजों जागासिनो 12 आरो 13 फेब्रुवारि 2020 मायथाइ। बेवहाय दिनैनिफ्राय जागायबाय बेयो आरो बेवहाय खामानि मावनाया सोलिगासिनो। आइजोफोरा खामानि मावगासिनो। थ' नैबे जायगायावनो फ्लेग हस्टिं गाबोन खालामनाय जागोन। थ' नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय फ्लेग हस्टिं खालामगोन बे जायगायावनो। बेवहाय गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय मेडियायाव फैदों। दा बेवहाय लग' बानायदों बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जे लग'। थ' बे जायगानिफ्रायनो बे फैबाय थानाय समाव मा हाबाफोर मावगोन बेखौ गुवारै सावरायनाय जागोन। नैबे थान्दै मेल जिरायग्रा आरो बे जायगायावनो थान्दै मेल जिरायगोन आरो गोबां बाथ्रा बेनिफ्रायनो नैबे इयुननि समाव मा हाबाफोर मावगोन बेखौ सावरायनाय जागोन। बे थान्दै मेलनि बे सिंनि नुथाय नोंथांमोना नुनो मोनदों। बेवहाय जोबोद समायना भाबै बेखौ देलायना होदों। बेवहाय एप्रक्स गोबां बेवहाय सुबुं जागोन। बे थान्दै मेलाव 4 बा 5 रोजा सुबुंसो बेवहाय जिरायथावनाय जायगा नोंथांमोना नुनो मोनदों। जोबोद गुवार बे जायगाया। बेवहाय समायना देलायगासिनो। थ' नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर बावबाय आरो इयुननि ब्लग भिडिअ लोगो मोनगोन होननानै मिजिंथिबाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि जय।